Pilihan belai hambai jauhni channel no kokborok channel जों जब साइमानो आं खरकसा social worker आं अनेक बছर रमै जे आंनि सिमा मते 25-30 बছर रंगैनो आं सामखाय दंगो चिन दफानि कक साइ दंगो चिन मानथानि कक साइ दंगो आं स्टूडेंट लाइफ निसिनो आं मुभमेंट नो चिन social cause movement आं गोरंगै दंगो आं इनवल्व मुइ दं 2018 आं बुधबा साखा कप्लायंखा ईश्वरनि हामारिबाय आं मिनिस्टार अंखा बनि सिगां आं अनेक बाचाखा आं विधान सभा बुधबा साखा 2003 आं पास अंलिया 2015 आं लोकसभा पूर्वासन बाचाखा IPP नेंगै 2015 आं ADC बाचाखा अबेखला आं 3 बार बाचाखा इलेक्शन ते 2018 बाय 4 बार परेwo आं कप्लायंखा अबानि अभिगता आने एक्सपीरियंस तिनि आं नुखा सोशल मीडिया ओ काचे भाइरल माने अब जखन आं मन्त्रि दंफ्रो काचा खुमलो फांसन नंगो बरहापनो रिंहका आं किसा लेरि थांखा आं बहरके साइमिया जे अब हाया जगह स्टेज करे आरो आसन खायक दं माने आं तो सिया नबो आनो केबो गाय खेने करे आनो खुद आरनि एम रक आरनि खुद महाराजा आनो तलां थाङै आरो आचक रखा इका आं हठात क्लाइबो आं पालमालिया ताङै बराना आचकखा आं दो निजे खुद आन इच्छाखला आं थांमानिया आं इनभाइटिस जादागा आं इच्छाखला आरो आचक मानिया आं बाबो संमयं तंखा किन्तु बरं निजे आं रमबै आरो आचक रौ एरपरे आं आरो अंखा थलियां दंखा आनि फाइगांके तो बै मुलुगनाय अब तो फगासिं दंगो मेडियां दंगो इनके अब ताबो इंटेंशन अब साइमिया किन्तु अब खुद आं दो इनभाइटिस आं और गेस्ट सि आं आफा मिनिस्टार तंमानि आंबो साइमिया जे अब साबरमो आसन खलाय किन्तु आं खुद बरं तलांथै आना आरो आचक रौ आं जे खुद थाङै आचक गैया आबनो जनगण सिना नांगो मेडिया सिना नांगो आं निजे खुद आरो इच्छाखले आचक मानिया आं हेसे गेस्ट आनो बर तलाङै आरो आचक रखा अब कुनु मेटारिया बखासे आसल आं सेबा खायथानि बरक जे आं बाय तंनाय आं बाय नेने चलायफ्रा खायनाय निरक साइमानो आनि बखा बाहाय आं जत बाय तंना मुसुगो आं निजेनो प्राउड फील बो खाया निरक अनेक बरक आं बाय जे तंनाय रक निरक साइमा खाना जे आं जखने मिनिस्टार फ्रो बाहायनो आनि बिहेवियर आनि एटिट्यूड आनि तमसामों आं there's no in different कुनो आलादा गैया हाके आं चलाय फायो अब पब्लिक साइमानो किन्तु फियाबा चिकन मेटार न तयै जोंहाय सोशल वर्कार जोंहाय पलिटिक्स खालायनाय जाति दफानिबां सामों खालायनाय परनो किसा बदनाम खालायनो चेष्टा खालायो अबके नेगेटिव थॉट नेगेटिव एटिट्यूड किन्तु आं खरकसा सोशल वर्कार नगजल साइमानो आं स्टूडेंट लाइफ नि सिमिनो आं फाइट के फायो आं स्ट्रगल फायो आं सुदु तिप्राव सिमिया आं ऑल इंडिया गुरिखा कत सेमिनार नेशनल सेमिनार इंटरनेशनल सेमिनार रग आं थाङै एटेन्ड खायखा आं कक साखा आं ताबो कक साइ दङ नों नुखाना आं जहते सुइजारलेण्ड थांफ्राव इउएनओ थांफ्राव आं जार्मानाव थांबो कक साखा आं फ्रान्सआव थाङै कक साखा ओमफ्राय आं गोबां थाङै इंटरनेशनल रग आं कक साखा एकेनि कस साबो जे अरनि हानि बसारक तिप्रानि इंडिजिनस पीपल रक बर डिप्राइव ओंखा बर मार्जिनालाइज ओंखा बर राइट बर सोशल जस्टिस बर मानलिया अब आं कक पिरु अजरा आंके साराम बुसुखा जे जों आसुक बसर 1990
1989 ni khana sorry homna 68 rogo 1968 67 rogo TJS asai Tripura bojate jobo somati 1968 khana asai mani te TSF asai ka 1969 afrong simini ang motamoti involved tongo afrong cherai ang khasiya ko কিন্তু जोंनुखा টিউজেস একমাত্র তিনি দফাनि बिसिङाव मनि कन्ट्रिबिउसन मनि अबदान जों बाव थांमाया जे दिनै रन्दी सामतरन त्रिपुरा नगेन्द्र जमातिया द्राउगमारिया बरन अबदान बिराद तिब्राव बरकजोंनो डिस्ट्रिक्ट काउन्सिल रिगलां थांखा अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल त्रिपुरा ट्राइबेल एरिया अटोनमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल आबो जों बेलाय गाहाम आबोतै जों ताबो संग्राम खाय दङ Ini baru obodan sing pawmaya baru to some extent baru constitutional right isa baru manka abo joto ya boni pore ni nukha chung TNB baru to urumonthi dol TNB baru freedom fighter TNB re bahaino baru 3টা seat to boka age to mane 17টা seat assembly 17 baru 3টা baru baregai 20 seat लाइका अब तीन अचिवमेंट बनी परेगो आं खागागो जेकुनु दल जेकुनु पार्टी कुनु अचिवमेंट खाइमियाखो जों असक बसर फाइट खाइदों माने 50-55 बसर 50 years जों स्ट्रागल जों किसा अचिवमेंट खा टीजेएस रक जों क्लां थांखा डिस्ट्रिक्ट काउन्सिल TNB जों 3টা सीट बारेखा असेंबली गो बनी परेगो जों कुनु मायाखो जों ठीक আছে তিনি অনে বড় প্যাকেজ কিসা মাখা রাং মাখা নিন NLFT র এডিটিভ র কিন্তু আবো আরো পার্মানেন্ট সলিউশন ইয়া আবো কনস্টিটিউশন সলিউশন ইয়া বনি বাগै जों তিনি অবন মাসাও जों কনস্টিটিউশন সলিউশন নাंगौ পার্মানেন্ট সলিউশন নাंगौ আবো মানखांखाय जों सारभाइव बुंनाय जों थिनांनि बागै आनि नेक्स्ट जेनारेशन रनि बागै बरनि संविधान अधिकार बर माननाय आबार जों ताव सानै दं कन्स्टिट्यूशनल राइट ताव जों जब साइमना चिनि बुबाग्रा नेतृत्व जों गोबां सामख्लायलाय फैके जों जब सिउ वी हैव ऑल एक्सपीरियंस दं चिनि जों गोबां सामख्लायलायखा बलं थालायखा नों गावलायखा बुथालायखा थैलायखा अनेक किसंगै थांगातिब्राबो किन्तु जों कन्स्टिट्यूशनल सल्यूशन माया मानखा आं थाइ थांगा कयटा मानखा के आवायजों फुलफिलिंग चिनि एस्पिरेशन चिनि ड्रीम Jini imang apa success ya. Bani bak tahu sawo samudin अधिकार बिसिन जों statehood demand. Article 2-3 जों Wngmano Sakha greater tribalent. Abo man khangkai जों jini permanent थानाय consensus solution थानाय. Abo जों जतन सिउ. Jini abo ang barbar mas sawo je jini phut bubagra. Jini hari nok phang. Bon je phai jini जोंनो नेतृत्व रय दं फैयो. अबचिनी बाङै कपाल गाहाम आं आनि मते मां मासाव तांगैके चिनि खुद बुबाग्रा हानि नौफां बनि नेतृत्व जों ताबक तिब्रा मथा खाइ दंगो आं खाकागो तुदे तुमुरु चिनि कन्सेल सल्यूशन दं माननाय माननायखौ जों फाइट खालायनाय चिनि फाइट थागियाखौ आनटिल आनलेस जों जरि समा माय आंख्लाय चिनि जेनारेशन चिनि सिग्ला बदल बा चिनि लिडाराव जों सामखाय जानाय अफ कोर्स जों साइमानो गोबां चिनि बिसिङावनो बाथ्रा सादाया दंगो आबनि बिरुद्ध कक साइ दंगो जे ताबनो खाचिनि ससियेल मिडियायाव अब साधारण बेपार नतैनो अब अनेक आगेनि कक आं खागामा 2 बोसोर लंगलि कक जों खोनाबो जखन आं निसार दंफुरो आबरनो तावैसे बरो उथालै तै फैयो बरो मोनसे मिस्टेक मानो आबर नो प्रॉब्लम किन्तु आरो जों थां आसक मानि अब द ग्रेट मिस्टेक अब द ngैया आना बर आसरखा आं आसखा आं हेसे गेस आं तो हेसे गेस सि आं बर कमना नाय जे बर खायमोस मा खायनाय आं जे खुद बानागुइ आंनि इच्छा खाय खायमनि तो बंगता आलादा बेपार गोदां गेस जों थांखा हटाके थांखा आना आसरखा आ बर जानो खायो आरो आं आरो दरसि आं हेसे गेस एबा आं दरि इगनोर खायके आं आसो यारो आरो आंखे अब द गथाय जों फैना हे देबा आं बरनो माने एथेक्लाय थानाय बर आना आसरखा आं आसखा अब कोनो बेपारिया दैट इज नॉट अ बिग मैटर आसले बखासि गाहाम नि एक्टिविटीज नि परफॉर्मेंस नि सामु बायसि जों बरक सिजागो
Abono जों नुगौ जे चिनि त्रिपुरा राज्यगो त्रिपुरा हास्टेगो आंनि जे स्मल एक्सपिरियेन्स दं आं नुखा जे चिन द फारक जे जों हय दिप्राय बुंदों माने जों जे उइक बुंदों माने अमन एकटानो कारन चिनि बिसि थानसा करै चिनि थानसां लाइमेया जों थानसे जों हामजा लाइमेया प्लास चिनि इकोनॉमिकली अर्थनैतिक जों बालाय दुर्बल उ दुइटा जिनिसनो बै एडभान्टेज नाय दं एक नम्बर इनके जों थानसा गरै चिनि बिसियो चिनि बाय जोंनो जों खरसा लायो जों बा चिनि बाय जोंनो जों अब हिन लायो अब काय चिनि दुर्बलता सेकेंडली इनके चिनि इकोनॉमिकली जों बालाय उइक रां फैसा बालाय अभाब चिनि समाजाव जों जत साइमानो गोबां बरक तावखानो सेल्फ सफिशिएंट याखौ 100 बिसिङाव मेबी 10% मेबी 10% 5% जों इसा अर्थनैतिक कासाखा किन्तु 90% फेमिली 90% बरक जों सेल्फ सफिशिएंट नंमायाखौ जों बाय दुर्बल अबथ' साइमानो आबनि बागै जों बैनि बरक बाय गुबुननि पार्टी बाय जेखुनु बाय जों क्लाय क्लाय जों पाइजागौ जों गोबां एग्जाम्पल नुयो दं नोंनि मिजोराम नागालेण्ड जों जत साइमानो बरक जिनिसा अनेक एस्टाब्लिश जोंनि बर' अनेक एडभान्स लेहाफोरा बरक जोंसाय गोबां गुब रां फैसा बरक जोंसाय गोबां बुद्धि बरक जोंसाय गोबां बेवसा बानिज्य बरनियाव गावमा दङ जों जत साइमानो दिनै खायते मा इभेन दिनै जे मानथाय आबनो जों मानिया बरक जों बरक ताकपन जों बुजिया जों थानसांलायनाया आं अनो बार बार कमार्सआव दिनै जिखन जों मानथाय आबनो जों आदाय खालायलायनाया तांगो हिंखाय जों थानसाकरै ता दिनै सरकार दङ दिनै बिजेपि सरकार जों जत साइमानो बरन एक्टिविटीज बरन पारफरमेंस बरन जे एक्सपोजार बरताम खाय दं आं उसंबो साइखा दिनै मानथाय साबनानै जब दिनै कोटा जब जागोन जों माइया 2016 नि मताबेक आंनि रेकर्ड दङ गभर्नमेंट रिपोर्ट 2016 नि 2016 नि रिपोर्ट आरो मात्र 17% जों दिनै कोटा फिलआप अंख इन गभर्नमेंट सर्विस इन त्रिपुरा त्रिपुराव जों बोसोर माथाय दं माने गभर्नमेंट सर्विसआव 31% ओमके गभर्नमेंटनि रुल नियम एज ए पपुलेशन वाइज जों 31% जों जब माना दं माने गभर्नमेंट सर्विस अफ त्रिपुरा किन्तु 2016 नि रिपोर्टआव जों नुखा only 16 to 17% फिलआप अंख तेबोसो बाकी दंख 31 कानानि अमनो पॉइंट जों सारा गया आंनि दा मन्दिर दङ 3 जन एसटी मन्दिर दङ बिजेपि सरकार दङ बरक सावो सबका साथ सबका विकास आं तो बयनि कोटानो सानिया आं आंनि कोटा सानो जायगा जर्नालिस्ट सीट आरो गरीखा कोटा बरक बोसोर माथाय दंमोन बरक 70% बरक 70% मान नांगौ जों मांगौ 30% 31% जों 31% कोटा जब सार्भिस जों मानिया ताङै मैया आबनि के प्रश्न खालाया आबनि बगै हाजार हाजार बरक तीन बरक बेकार आं अरक के प्रश्न मा खालायो आरो डिफरेंट लेवल अफ पोस्ट दङ कैटेगरी दङ ग्रुप ए ग्रुप सी ग्रुप डी ग्रुप बी माहाय दं इवन ग्रुप डी सर्विस ग्रुप सी सर्विस बोसो योग्य नां ग्रुप डी तो 8 पास 9 पास संख्या जों थां इवन ग्रुप डी सर्विस बेन्दोसि 31% फिलआप गयाखौ ग्रुप सी एके अवस्था अमायका आं गोबां नुखा इनके अबत दिन मानथाय ताबक जों दिनै हाजार हाजार लाख लाख बेकार आं दिनै खानागा दिनै खुमलुंग दिनै इन्टारभिउ परीक्षांगो इन्जिनियारनि सिविलनि मेकानिकेलनि अर कयटा पोस्ट दङ बनि दिनै एग्जाम आं खाना माने 4-5 हाजार कैंडिडेट पोस्ट एक्सेस गया 27-28 पोस्ट आं नायनो माने किन्तु प्राय 5,000 हाय दिन एसटी दिनै परीक्षाराव तारमाने इवन इंजिनियर बुसु बेकार बाङै दं दिनै इवन इंजिनियर सर्विस पॉइंट दिन बरक कोटा फिलआप खायजाया डॉक्टर इंजिनियर गोबां पोस्ट दं बहाय टीचार आरो
1000% जों माइया नों BJP खालायदि कांग्रेसबो खालायदि CPM खालायदि मथा खालायदि अब कटरिया जोंनि मानसि जों माननांनाय आकौनो जों दा मोनसारा गैया जों बिरोधी दल टावाव तेब्रा मथा जों साइ दंगो तैनि बाद बाकी अबनि पार्टीनि बाराव साया इवेन निरो भेस खाइ खाइ सामाया इवेन आं होनो मन्दिर दंफ्राय मिनिस्टार आङो बिंगे मिनिस्टार टाइल मिनिस्टार आं कक साखा आं कैबिनेट ककटी साखा एसेम्बली ककटी साखा आं अनेक जायगा कक्स इंटरव्यू रो आं साखा दुरिं आनि टेनियर मन्दिर जोंनि कोटा फिलामुयाखौ आरो प्राय आफ्रो समायो 25,000 पुस खालि दंगो ताङै फिलामुया किन्तु सुदु आं मासा मेबार जमाते सामा बिसिन पाइया जों तो साननांगौ ऑल लीडर्स BJP लीडर CPM लीडर कांग्रेस लीडर मथा लीडर जतो जों साननांगौ ओंखायसो गभर्नमेन्ट किसा केयारफुल माखानि इवेन आं जखनते होम मिनिस्टार दिन अमित शाह जी आं बाय अनेक बार मालायखा आं बनो साखा आं मुझे ताफुन दंगो आं दल आनि बरक दं बान फ्रेंड दंगो आं डायरेक्ट साखा अमित शाह चिनि प्रब्लेम हंखाय लैंड प्रब्लेम स्टेट हुट दाबिनो जों रीड अपनी मते साखा चिनि बेसिक रिक्वायरमेंट एट प्रेजेंट चिनि जॉब साखा देयर आर 20 to 25,000 posts lying vacant backlog posts चिनि ST नि बागै reservation it is not fulfilled till today there are around आं साखा 20 to 25,000 posts vacant दंगो आमन तां जों फिल अप खालामैया आं बनो साखा आं आगे बो कक साखा अमित शाहनि चेम्बार थाङो साखा बनो किन्तु बसाव लदासि नायनाय सावबो आमर बने जाने आं मुझे तो ताफुनो बसावखौ आं आफर बिप्लब देव जी चिनि मुख्यमंत्री बनो साखा आं बिप्लब देवनो इनफॉर्म खालायनाय उसका साथ डिस्कस करेंगे बसावानो किन्तु पावै थांखा बरो ताव चिनि BJP ने दंगो मन्दिर दंगो कायसेमानो बुखाव खुलो गैया ए अमर चिनि बेसिक रिक्वायरमेंट आमनि बां बार सावो चिनि मानथायनि बागै तमा BJP तमा कांग्रेस तमा CPM जों जतन कक मासाना हेसि अम आनि राइट अम आनि अधिकार कुमुन्देसो हाया तब आनि गोबां हाजार बेकार दङ ताङै चिनि ससियेल डिसअर्डारिं बा नि ड्राग चालायो हाइ चालायो सामुसेर खालायो तां माइबा बिकज अफ नि फ्रास्ट्रेशन अब केते कारण चिनि सिक्लारक दि बिबान दंगै दंखा फ्रास्ट्रेशन गै दंखा ताङै साख्रि मानिया व्यवसाय खायनायखौबो कोनो रां फैसा करै जों कोनो खालामनो चिनि लामा करै ताई चिनि भबिष्यत करै ए अब मगै चिनि मै बेलायखेनो नांगौ आं कयनाय सुदु जों सामा सिमिया आं अमन कयनाय चिनि सिक्लारक जे आनएमप्लॉय सिक्लारक उनाव नेव इन्युटिंग दि एकटां दि फाइट खायदि जों आं हेल्प फायनाय उनाव तेका चिनि लैंड इशू आं बारबार साव चिनि लैंड बाहायनो ताफुनो चिनि थिक खायजा गैया 60 to 70% चिनि परिवार बा फेमिली एस्टनि बिसिङाव चिनि लैंड नि पाट्टा करै चिनि जागानिबो करै एलाउटमेन्ट करै जों खासा दंगो हाथाय दङ चिनि गोबां मा खास खेत दंगो लुंगा दंगो जों बुंमुति सादा गैया ताबो दङ चिनि ग्रेट प्रब्लेम बिराद प्रब्लेम बकायसा नि नक थाइनिबो करै जागानिबो करै नों खासाव आरो दङै दङ 10-12 बोसोर 20 30 बोसोर हठाৎ করে गभर्नमेंट सानै और कोनोदि नों मा कोनर नाय अनेक बर फरेस्ट दंगो फरेस्ट एरिया दंगो अनेक बर खास दंगो बुं नक थाइनिबो करै जागानिबो करै एनी टाइम जेकुनु समय सरकारनो सामानो उथाव दिहनो उथाव माथां उथिंबराव कोन खाने करै लामा फायनाय रूट फायनाय रेलवे फायनाय डेभलपमेंट फायनाय खाय अटोमेटिक तिंबराव उथाव माथां कोन कम्पेनसेशन माया तांगै चिन जागानिबो करै कागज पत्र करै ए आबारक बिराद चिमं इश्यूज बनिबां चिनि आंमोन बासाव जों सुरु कक्सिन सालायो कक कटराव सालायो जों बास्तव नायनाया जों जे ताबाव स्टेटहुड सामानि आंमोन बारबानो साव जों केबो तंथौइ सामानिया जों बाद्दमंखा वेर कम्पेल्ड आं आगेबो कक साव केबो निजे नग्न खाकसा बागदरनो मुसुगिया आनि खेतनो ना दिहां केबो रनो मुसुगिया आनि नग आनि जागा आनि देश जों साइमोन किन्तु वेर कम्पेल्ड we're compelled चिंबरक मंत्री जाखा MLA जाखा MP जाखा ताम खालामखा बनिबां आसले महाराष्ट्र ताम साबा उसंबो कक सागा बोले आं साबनो फारता आं कम्युनिटी
जों समाज उन्नति आखाय व्यक्तिगत उन्नति कोनो लाभ करै आं दिन मन्त्रिङानो मिनिस्टारङानो नाइन हादानि आनि समाज आं किछा हेल्प खायमाया आनि समाज दुर्बल आनि सोसाइटि इज उइक नों गोराङै ताखानिबा समानबो जों मा राखनो हायसै बैले हाया बैनथ' फालो अनेक स्ट्रं economically sound educational sound आं मैतोबा खा आं ससनान बखाव माइतो जों तां शिलं देखो परेफ्रो 91 92 रगो आं आरो मास्टार एमए खालाय दं मास्टार डिग्री जों होल यूनिवर्सिटी नेहु यूनिवर्सिटी गो मातो जों 6 जन छि डिफरेंट स्टूडेंट ओनली 6 आं ता बुं सामानो यूनिवर्सिटी प्रायरो 3-4,000 स्टूडेंट टोटल मिले गई नेहु यूनिवर्सिटी 3-4,000 स्टूडेंट आरो बे सिङाव तिब्रासा मातो 6 जना जों बर सयखा आंबो तो आफ्रो बांगाब्रो वानसगो नागा मिजुरक प्राय नागा 500 हाय बर स्टूडेंट मिजु हाब हाय बनो 400-500 स्टूडेंट जोंखाय मातो 6 जन बरं आफ्रो तिब्रा यूनिवर्सिटी सिग्रिखौ ए अबरक बलाय खवाना मसंसा बनि बगै आं सावो जों शिक्षा दीक्षा बलाय जों तलाक लायजाक इकोनॉमिकली अर्थनैतिक बलाय तलाक लायजाक अब कारण एकिनि कारण जोंनि प्रब्लेम खाय जोंनि बिसिन थानसा करै हामजालायमा करै थानसा करै आं कासाखे आनो सि सलायनो बांग चेष्टा खाय दं बुइया जोंनि बराव सिखाय दं ए अब सबचानके साबुं खबं मावा साव थाङै जों मायंखा आसक जों दुर्बलंगै दं आसक थंजागै दं जों बुक्तबंगै दं जों रिलायसिंया निजों बर निजोनो हामे हलायो अबहाय दफा बले वाना संसा दाखौ बखरो बनिबां तिना आंमोन मासानाय फायदे जों ताफोन जरत अंख जोंनि बुबाग्रा नेतृत्वे जों सामुख्लायलायनाय जों बुबाग्रा माचुबरानाय मरा जों माचुबरानाय जों दंखै बाबु दं हायसि बनिबागै आं जत्त जोंनि लिडार न जों लाइ मन्दिर नां कइनाय जों बिसा खामालगनाय जोंनि ताव तिब्रामथा अनेक स्ट्रंगै दं बुइजाफान कक साथं जोंनि तिब्रामथा रागै दं जों अलरेडि जों CWC कमिटि खाखाम ताक ब्लक कमिटि खाजागनाय सेंट्रल कमिटि खाजागनाय जों 13 जन एमएल दं एडिसि नितिनि यागो दं जों ठीक खायमा हांख्लाय आं खाव ताबोनो जरा ताबो जों बरबो आसो कमुंलिया जों बर अनेक इंटेलेक्चुअल दं जों बर डॉक्टर इंजिनियर उकिल गट ऑफिसर वर सफिशिएंट आगे जों हेनु गया आं अनेक खुसि गुतेनि दिल्ली थांबो जों बर मालायो बेंगालुरु थांबो जों बर मालायो जों शिलं थांतो अनेक जों बर मालायो इन एवरी सिटी नों थांदि बम्बे थांदि आरोबो जों तिब्रा सामलायनाय ताबो जों बर मटामटी अनेक एडभान्स दं आं खाखौ ताबो एक मात्र जोंनि लेगिं बजागाबा जों थानसा करै जों हामजालायमोन करै आसक सिटिनि लेगिं अदरवाइज मटामटी जों आगोयै दं जोंनि तमांखेबा जों सय कोनो मा सानाय गुबै कोनो मा सानाय जुक्ति कोनो मा सानाय लजिक कोनो मा सानाय जे प्रेक्टिकल जोङै दंमोन बास्तब तरै दंमोन अबखौनो जों मा सानाय जर आबो जों सामालिया आंख्लाय आं खागागो नों जेखुनु नों पार्टी खायदि नों बिजेपि खालायबो नों सन्तुष्ट मांगलाक कांग्रेस खालायबो नों खाकसाङा मांगलाक मथा खालायबो नों खाकसाङा मांगलाक जों निजिनि कगनो मा साया निजिनि अधिकानो मा साया नि लजिक कगनो मा साया ओंखाय आं खागागो नों जायगा थाङै फायनो नों शान्ति मांगलाक बोरमा आं तेनो मा कयनाय एनाफ इज एनाफ जों अनेक बक्तब्य गंखा जों थकेजाव बांखा जों बै थोंजाव बांखा आमानि बागै फायदि जों ताबक थानसानि बिसिंतै मरासनि बिसिंतै आं खाखाव चिन दफा मोथांजागनाय चिन दफा मुक्ति मानाय हामबाय।